दा लोगोफोर जोंहा माने फिथा सावदों आरो ना ओमफ्राय निमकिबो सावदोंमोन आरो ना लोगोफोर हेल' एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोनखौ आं चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय आसा खालामबाय मोजाङैनो दङ ओमफ्राय आंबो मोजाङैनो दङ आरो ना दिनै फुंनिफ्राय ब्लग लायाखै स' लोगोफोर मैया जोंहा थाव फिथा सावदोंमोन आरो ना ओमफ्राय निमकिबो सावदोंमोन हराव ओमफ्राय आं इमान लायासै आरो ना आं माने न'आव गैयामोन आरो बाजै लानावसो दङमोन स' लोगोफोर नोंथांमोन देखायलांगोन नोंथांमोना नायलांबाय थादो ओमफ्राय मा होनो लोगोफोर इमान गरम आरो ना न' सिङाव थानो नाया बिराद गरम जादों एखेबारे दानो इमान गरम आरो दंबावोसो गोलोम बोथोरानो इमान दानो हाव हाव थानो हायि जाथारबाय आरो ना ओमफ्राय फारसेजा मा होनो जोंहा दिनै दै लाखिदों आरो ना फुङावनो दै बायनाय आरो ना मैया सान्दुङा मोदानलायदों मोदानलायनाय सान्दुं आरो दिनै एखेबारे केकखौ बेलेग बेलेग होजाबो इच्छा निमकी सावगानाय नाय निमकी साव आथा सिथोबनोसो दङ माथोलै सिथाबबाबो जायो निमकी सावनो नागिरदों जोंहा निमकी फारसे जायनाया ओमफ्राय थावा गुदुं जाबाय दं आरो ना Tú luego te la relevo, pues. Ya लोगोफोर सावखांबाय आरो ना ने निमकी गिदिरबो फिसाबो ओमफ्राय फारसे जानाया थाव नैबे दाख्लै लाखिनाया स' लोगोफोर नैया सावखांबाय गोलैबाय आं सावबाय थानायाव लायासै आरो ना मानो होनबा थावाबो गुदुंमोन नालाय ओंखायनोथ' लायासै आरो ना ओंखायनो सावबाय एखेबारे So guys, बिदिब्ला दिनै ब्लगआ फैबायमोन जोंहा हनै मैखुन भाजा आरो ना ओमफ्राय जेबो गैया जोंहा मोनसेल' आरो ना जायबा जा जायाबा था होननाय बायदि जोंहा मोनसेल' संखायो आरो ना आलासि फैबाबो बिदिनो मोनसेल' मोनजागोन आरो स्रां जाहांबाय आरो ना दायो गोजौ गाखोबाथाय स्रां जासिगोन हाफोर ओंखारदों हाफोर ना मा होनो सानाव लायासै आरो ना दिनै आङो सानाय थाबाय थादो